नोंथाङा खामानि मावहोनो थांनायाव घुस एबा रां बिजादों नामा? नोंथाङा बबेबा मावख'फ्राव घुस होनांनो गोनां जादों नामा? थामहिनबा रां होआब्ला खायसे सरकारि मावख'गिरिफ्रा खामानि मावा नामा? बेनि थाखाय मोनसे जर'खा राहा दं आरो सरकारा हेल्पलाइनखौ फोसावना होदों। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरनो मिथिहोनो लादों आरो नोंथांमोना बे हेल्पलाइन नाम्बारखौ नट खालामनानै लानो हागोन। नोंथांनिफ्राय सोरबा सरकारि मावख'गिरिया घुस बिदोंबा लादोंब्ला थोंजोङै नैबे हेल्पलाइन नाम्बाराव फोरमायहरनो हागोन। हा-हुनि थाखाय रायजो राजानिफ्राय रां लानो मोननाय नङा सरकारि मावख'गिरिया। बेनि अनगायैबो डिटिअनि मावख'गिरिफ्रा जायखिजाया खामानियावबो सुबुंफोरनिफ्राय घुस लानो हानाय नङा आरो घुस लाग्रा मावख'गिरिफोरखौ नोंथाङा सिनायनानै थोंजों सरकारनि फोसावनाय हेल्पलाइन नाम्बाराव खौरां हरनो हागोन। हेल्पलाइन नाम्बारनि गेजेराव दं WhatsApp नाम्बार 6026901243, टल फ्रि नाम्बार 180034537767 आरो नैबे गुबुन मोनसेबाव नाम्बार 0361246229 आव थोंजों खौरां हरनो हागोन। बेनि अनगायैबो पुलिस बिबानगिरिनि नाम्बार 6026903481 एबा 6026903483 आवबो सोरबा मावख'गिरिफ्रा नोंथांनिफ्राय घुस बियोब्ला खौरां हरनो हागोन। आरो बेफोर नाम्बारनि अनगायैबो नोंथाङा स्क्रिनाव होनाय इमेलनि गेजेरजोंबो खौरां हरनो हागोन। बेफोर गासै मबाइल नाम्बार आरो इमेल नाम्बारनि गेजेरजों सोरबा सरकारि मावख'गिरिया घुस बियोब्ला नोंथाङा थोंजोङै खौरां हरनो हागोन आरो बेनि सायाव पुलिस बिफाना गोख्रों राहा लागोन। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थाफा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थाफा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।